जाफैदों सिगां उनता बहुत देर समय तो मिटु संजा सोसा नाइदो बुसुग स्टाइल के बेरा जा yang ke tok yang ke ruti but I don't know what is this but अच्छा है इसे सब अच्छा है इसे से तो युची नी रो जा तू दो जा के तो मजाई में के दाकिन लोन दे ना ओ भाई जाओ हरी माय बेटा 9:35 जागोन दाबो स्टॉप हेलो गाइस नराव दार्जिलिं फाइगायाव मल रुट फाइगायाव जागा जेनिनि जे नों सिरजांना मुसुमानि नि बुमुंनि मथे सिरजांना मन आं ताबो कायसा सिगा आनि बुमुंनि रादा ताव वासनाम दङ 2 मिनिट बाय मानाय 50 रुपीस जाय दो बाहाय अलो बनालिस Wow. Kau lang itu profit lah sah. Ya. Plus ini tu ha. Wow, हो गया. Wow. देखो